दिनाबो बिदि बुंनो नाङामोन ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय बेखौ हेलौ खुलुमबाय रायजोफोर नै दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन बे भिडिअआनो माने दैदेन वारि कमेडियान आरो kanjita बर' बिसोर सानैनि गेजेराव दि मा दाङाबाजि जाबाय दं नोंथांमोना माने बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन नोंथांमोना माने नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ माने सानैनि गेजेरावहाय मा दाङाबाजि सोलिगासिनो दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांनो रेडि जादो दा बिदिबा भिडिअखौ होबाय आङो स्टार्ट दिनाबो बिदि बुंनो नाङामोन ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय बेखौ नों मानो दाबो रिप्लाइ होआखै दे खननै मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजायाना माने मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजा नोंसोरखौबो आङो बुंगोन आरोना दिनै दैदेनाबो बिदि बुंनो नाङामोन ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो जेन'बा सिगाङावथ' जालांबाय मिन्थियैयाव जालांबाय दे सिगांनिखौ आं बुंबाय थाला फानग्रायाथ' सासे आंनि हौवाया फानलांखाबाय आरो दैदेनाबो आरो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय बेखौ नों मानो दाबो रिप्लाइ होआखै दे खननै मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजायाना मानसिखौ दा आंहा बयनिबो नोजोराव आंहा दा दैदेनजों बिदि जानाय मानाय होननानै आङो सानजानांगौ गाज्रि नोजोराव सानजानांगौ जाहैबाय बिदि बुंनाङामोन मिथिबाय दा नोंबो नों मा गोसो लानानै नों मा साननानै मा हिसाबै नों बिदि बुंखो नों बुंफिननांगोन आरोना मिथिबाय खोन्थाफिननांगोन नोङो आरो बिनि गेजेरजों निजिरायाबो बुंबाय माबा गाज्रि राव बेखौबो ससे बस' माबाबाय बेखौबो हगारबाय आरो माथो होनबावनो दा ओमफ्राय दाया आंनाव गोजा ओरैबायदि भुल जादों आरोना अननानै भिडिअ बानायनानै खोन्थाफिनबानो जाबाय नों मानो बिदि बुङामोन गोरलै खोथा नङा बियो मिथिबायना मोननाय मानाय बिदि बुंनानै लानाया बिराद गिदिर खोथा गाज्रि खोथा आरो ओरैनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि राव नङा बियो अननानै बयबो बुजिलायदो भाइराल दाख्लामबाय थाथारसै अननानै आंनि सायाव बेफोरबायदि भिडिअखौ दा लाबोसै गावबागाव मोजां कन्टेन्ट खालामनानै भिडिअ लाबोदो आरोना हेलौ लोगोफोर गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय आङो बयनावबो निमाहा बिनो सानो दाख्लि मोनसेसो भिडिअ होफ्लांनायनि जुनै आङो माने kanjita फिसायजों ओरैनो खेलायदोंसोमोन आरोना बे खेलायनायानो थट जालालांबाय आरो kanjita फिसायाबो आंखौ माने पस्ट होदोंमोन आरोना बे पस्ट होनायाव आंबो खेलायलाबायदोंसोमोन ओमफ्राय वाट्सएपआव हरनो होननानैसो बे भिडिअखौ आं खेबनाय जादोंमोन आरोना बैयो आङो kanjita फिसाखौ खननैल' मोनदों मादों बे ओरैनो खेलायलायनायसोमोन आरोना बेखौनो बिराद माने ससे क्लिप हास' बिराद शेयार खालामगासिनो दं मानसिफोरा आरोना मा बुंबावनो दा बेखौनो बयनिसिम आंनि निमाहा बिनाय थाबाय सिरि थालायदो दलद थालायदो बयबो गोजोन थालायदो भिउनि थाखायल' बा डलारनि थाखायल' बेफोरबायदि ओरै नांला बंसा भिडिअ खालामबाय थानो नांला आरो माबा लन थंसो खालामजोब्बाय जोंखौ गोदाव सोरावनो एखमबा गाबनोबो ओंखारो एखमबा मिनिनोबो ओंखारो फाग्ला खालामनो गोरों मानसि दङ दुनियावहाय जोबनो गैया बेबायदि आरोना ओरैनो खेलायदोंसोमोन आरोना बिदि एथ' ओरै शेयार खालामलायगोनबो बेफोरबायदि सानाखैमोन आरोना ओमफ्राय बे समावहाय माने आङो एसे लादोंखामोन आरो आं मोनायाव बांसिन आं लायाबानो उन्दुनो ओंखारला जाबाय सिगांहाय आं जौबो लोंखायामोन सिगांनि समाव आङो 8 माससो जाखाबायमोन आङो बेनि सिगां आङो जौबो लोंखायामोन सोरबा जोंनि गामिनिफ्राय रावबो आंखौ फाग्ला बुंनोबो हाखायामोन सिगारेट बिरि जौ गासिबो आंनाव बिदि निसा गैयामोन जेब्ला आङो टेनसनाव हाबदों बेनिफ्रायसो आं जौबो लोंग्रा जादों आं मोनायावहाय खापसे खापनै लोङाबानो आं उन्दुनो हाखाया रायजोफोर डाइरेक्ट होनखायो आं नंगौखौ नंगौ बुङो नङैखौ नङै आं बुङा ओमफ्रायो जोंहा बिदि kanjita फिसायजों आंजों एथ' दसमन गैला kanjita फिसायजों आंजों जोङो फन रायलायहरबाय थायो जोङो बुहुलाव जोङो माबा होफ्लांबाय आंबो माबाय गावबो बुहुलाव बिदि होफ्लांबाय माबाय होननानै जोङो मिलायलायनानै दङ ओमफ्रायो दा दस्रा मानसिफ्रासो माने ओरै शेयार खालामलायनानै भिडिअ होगासिनो शेयार खालामलायनानै माबा लंथंनो मामानो बिदि आरोखि ओंखायनो बन्द' खालामदो नोंसोर मा जोंखौ डलारल' खामायनो सानथारखोब्रा जोंखौ होयै खालि डलारल' नंथारबाय नामा जोंखौलाय आंखौ आरो kanjitaखौ आरो kanjita फिसायखौ थाम्बनेल होनानै माबा लंथं फट' खालामनानै डलारल' खामायनो सानथारबाय नामा नोंसोरलाय निमाहा बिबाय आङो माब्लाबाबो बेफोरबायदि
जानला मोनला भिडिअबो हगारनाय नंला आरो निमाहा होआब्ला बेफोरबायदि नोंसोर ओरै शेयार खालामबाय थायोब्ला आंबो खर' गाज्रि जानाय बायदि जावलिया बावलिया भिडिअ होबाय थाग्रा जागोन। दा नोंसोरखौसो नोंसिनावहाय निमाहा बिग्रोबाय, बेबायदि होग्रोनो नांला, होनो नांला, जाबाय थाथ'दो। आरो होबावनाय नुयोब्ला आरो सोरबा होबावोबा आंबो जावलिया बावलिया सोरबा सासे भिडिअ होब्लानो आंबो बेखौ जावलिया बावलिया रायग्रा जागोन। दिनैनिफ्राय र'स्ट भिडिअ खालामग्रा जागोन आरो आं। अब्ला बेखौनो बुंनानै दोनथ'नाय थाबाय लोगोफोर, बाय बाय।